निउसनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। दा जोङो नै देग्लाय 2020 मायथाइयाव जे जोंनि फाख्रिबारि आरो लोन्थिबारि जे दालाय बाथौ गौथुम, बे बाथौ गौथुमा फुजा जागायजेननायनिफ्राय जों फोरबो फालिनायनिफ्राय देग्लायसिम जोङो 25 बोसोर जाबाय। बे 25 बोसोराव जोङो रुफाथि मायथाइ हिसाबै जों फालिनो आखायाव लादों। दा बे रुफाथि मायथाइखौ जों फैगौ जानुवारि दाननि 28, 29 आरो 30 बे सानथामनि हाबाफारि लानानै जों गाजा गोमजायै जोङो खुंफुंलांनो थाखाय फोरबोखौ फालिनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामगासिनो दं। दा बे लाहार फाहार खालामनाया जोंनि बे डेक'रेसन खामानिफ्रा फ्रायानो जोंहा 60% जोङो आवगायना दङ आरो जागोन। बेजों लोब्बा लाखिनानै जोङो कुमारघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 40थि बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्माखौ जोङो साननैनि हाबाफारि लाफानानै बे जोङो दिनैनि जे फाख्रिबारि लोन्थिबारि बे दालाय बाथौ गौथुमाव जि फोरबो बेजों लाफानानै जोङो खुंफुंनो आखायाव लादों। दा बेयाव जोङो गोबां हाबाफारिफोर लाफानाय जादों। जोङो गेलेनाय बादायलायनाय आरो लोगोसे लिटारेचार प्रग्राम आरो लोगोसे कालचार कम्पिटिसन, थिग बेबायदिनो जों लानानै जों हाबाफारिखौ खुंफुं लादों। आरो लोगोसेयैनो जोङो 29 खालार खालि जोङो दालाय बाथौ गौथुमनि जे सेमिनार, बे सेमिनार हाबाफारिखौ जोङो लाफादों। जाहाथे नैबे गामिनि एबा समाजनि रायजो राजाफोरनि माखासे समस्याखौ जोङो सावरायनो थाखाय जोंहा गोबां खोथा दङ हिसाबै जोङो बे सेमिनारखौ लाफानाय जादों। आरो जोङो 30 खालार खालि जोङो जे जोंनि कुमारघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गेवलां मेल, बे मेलखौ जों लानाय जादों। दा आसा खालामो बे सानथामनि हाबाफारियाव कुमारघाटा ओनसोलनि गासै सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायो जाहाथे लोब लोब फैनानै बे जोंनि दिनैनि बे फैगोन 28, 29, 30 जि खालाराव जानो गोनां बे हाबाफारियाव लोब लोब फैनानै बाहागो लाफैगोन, बेखौनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो मिजिं खालामनाय थाबाय। देग्लाय जोंहा 25थि बोसोरसालिया बाथौ गौथुम, जोंनि बे फाख्रिबारि आरो लोन्थिबारि दालाय बाथौ गौथुमा देग्लाय सिलभार जुबलि। दा बेवहाय जोङो फैगौ मागो दाननि 2थि मंगलबाराव जोङो सिलभार जुबलिखौ फालिनो लादों। दा बेवहाय जोङो गोबां साखोन सिखोनै हानायखिनिखौ जोङो समायना रमायना जोङो खालामनानै फैगौ सिलभार जुबलिखौ जोङो फालिनो थाखाय आखायाव लादों। बेजोंनो लोगोसे देग्लाय कुमारघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो 46थि बोसोरसालिया जथुम्मा, बेखौबो देग्लाय जोंनि नैबे जोंनि सिलभार जुबलिजोंनो सरजाबफानाय जादों। दा बेजोंनो जोङो बेजों लोब्बा लानानै जोङो गासैखौबो साखोन सिखोनै खामानिफोरखौ मावनाय जादों। लोगोसे दामनाय देनाय जोंहा बर्थमान सोलिगासिनो दङ। बेनिनो जोंहा नै पेन्डेल, स्टेज गासैबो हाबाफारिया जोंहा मोजाङै मोजां समायना खालामनायाव बारायगासिनो दङ। दा बेवहाय गासैबो जोंनि बे गामि दाबनैनि लोन्थिबारि आरो फाख्रिबारिनि गामि दाबनैनि गासै रायजो राजा बिथांमोना जयैनो फैनानै जोंनि बे बाथौसालियाव फैनानै बयबो गाजा गोमजायै खामानिखौ मावफैदों। लोगोसे रायजो राजानि मददजोंनो जोंनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसारगोन होननानै मिजिंथिबाय।